खुलुमबाय लोगोफोर बड' मिक्सार चेनेलाव आं दिनै फंनैसो खोथा रायलायनो नागिरदों मानोना फेसबुकआव जोबोद गाज्रि फट' एडिट खालामना आपल'ड होगासिनो गोबां मानसिफ्रानो बिदिनो फेक एकाउन्ट खुलिनोसै ओमफ्राय गाज्रि फट' एडिट खालामनानै फेसबुकआव आपल'ड होयो आरो दा प्रमद बर' सारमोननिखौबो फट'खौ एडिट खालामनानै जोबोद गाज्रि एडिट खालामनानै फेसबुकआव आपल'ड होदों आरो फेक एकाउन्ट खुलिनानै ओमफ्राय बेफोरबायदि एडिट खालामनानै माबा मोनो नामा जेबो मोना ना गोसोआव गोजोननाय मोनो बेफोरबायदि एडिट खालामना मालाबाबो बिदि फेसबुकआव गाज्रि फट' एडिट खालामनानै बिदि आपल'ड होनाङा फेक एकाउन्ट खुलिबाबो हमनो हायो बेखौ नोंथांमोना मिथिया नामा नै दाख्लै बावैसो सासे बिदिनो फेक एकाउन्ट खुलिनानै गाज्रि भिडिअ ओमफ्राय गाज्रि फट' आपल'ड होनानै सासे बुजादों आं फेसबुकआव नुदोंमोन नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ जोबोद भाइरेल जादों बे फट' बे माबाया जोबोद बुग्लिजादों गथ'आ फेक एकाउन्ट खुलिनानै बिदिनो गाज्रि माबायोमोन आरो जोबोद बुग्लिजादों बेफोरखौ नुनानैबो एसेबो माबा गैया नामा गिनाय गैया नामा नोंथांमोना बेफोरबायदि फट' एडिट खालामनानै फेसबुकआव आपल'ड होनाङा जोबोद गाज्रि नांगौबा मोजां होब्रा मोजां मोनजागोन बयजोंबो बेफोरबायदि गाज्रि फट' एडिट खालामनानै जे फेसबुकआव आपल'ड होबा लाइक मोननो थाखाय माबा मोननो थाखाय बेफोरबायदि खालामनो मोजां मोनो नामा मोजां फट' आपल'ड हो मोजां मोनजागोन बयजोंबो बेफोर गाज्रि एडिट खालामनानै मालाबा मोजां मोनजाया मानसिजों फेक एकाउन्ट खुलिबा जे आंखौ रावबो सिनाया आंखौ रावबो हमनो हाया बे नङा फेक एकाउन्ट खुलिग्राफोरखौबो हमनो हायो नोंथांमोना हमजाबा जे माबायदि बुग्लिजागोन बेखौ मिथिया नामा बेखायनो बेफोरबायदि फट'खौ एडिट खालामनानै आपल'ड होनाङा दा जेरेखम प्रमद बर' सारनि फट'खौ नायलाय माबायदि गाज्रि आपल'ड होदों एडिट खालामनानै बेफोर माबा मोजां जाबाय नामा बेफोरबायदि फट'खौ एडिट खालामनानै आपल'ड होनाङा आं आसा खालामो नोंथांमोना खोथाखौ मानिलायो आं भिडिअखौ बेनि थाखाय बानायदोंमोन आरो माने खालि बिदिल' नुयो फेसबुक अपेन खालामबानो खालि बे गाज्रि फट' एडिट खालामनाय मानाय बिदिल' नुयो आं आसा खालामो नोंथांमोना खोथाखौ मानिलायो जेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान मावनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम थेंक इउ भिडिअ नायनायनि थाखाय